हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ सुर बरनाय थाबाय ओंखारनानै फैबाय माइक्र फाइनेन्स लन रेहायनि मोनसे गिदिर आपडेट सिगांनिफ्रायनो नोंथांमोननो माइक्र फाइनेन्स लन रेहायनि आपडेटखौ नोंथांमोननो होबोगासिनो दङ आरो बेबायदिनो नोंथांमोना आसामनि माइक्र फाइनेन्स लन रेहायनि आपडेटखौ मोनलांबाय थागोन आरो दिनैनि बे आपडेटनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जागोन मोनगु जिल्लानि लन रेहायनि फारिलाइनि सोमोन्दै मानोना रायजोनि मोनगु जिल्लायाव होग्रोनाय जागोन लन रेहायनि इनसेन्टिभ बेबायदिनो फारि आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफ्रावबो होनाय जागोन साफ्रोम लन लागिरि आइजोफोरनो बे इनसेन्टिभखौ बिदिब्ला बबे जिल्लाया मोनगोन माब्ला मोनगोन बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। 4 नभेम्बर खालाराव केबिनेट जथुमाव लानाय थिरांथा बायदि रायजोनि गंफ्रोम जिल्लाफोरनो बे माइक्र फाइनेन्स लन रेहायखौ होनाय जागोन नाथाय बेनिनो गंगु जिल्लाफोरनो बेनि माइक्र फाइनेन्स लन रेहायखौ सिगां होग्रोनाय जागोन होननानै फोरमायदों। बेनि थाखाय रायजोनि रांखान्थि मन्थ्रिजों लोगोसे गंगु जिल्लानि जिल्ला बेंगिरि बिथांमोनजों सावरायलायनाय हाबाफारियाबो जानानै थाङो। मैया मोनगु जिल्लानि जिल्ला बेंगिरिजों लोगोसे आसामनि रांखान्थि मन्थ्रि मुस्रिमा अजुन्ता नियुगजों जानाय भिडिअ कनफारेन्सनि सावरायलायनायनिफ्राय बे खोथाखौ रोखा खालामनो हायो। बेफोर मोनगु जिल्लाफोरा जाबाय चराइदेव, शिबसागर, जरहाट, माजुलि, गलाघाट, सनितपुर, पश्चिम कार्बि आंलं, डिमा हासाव आरो दक्षिण सालबारा। फोरमायनाय बायदिब्ला बेफोर मोनगु जिल्लायाव दासिम साफ्रोम लन लागिरि आइजोफोरनि मुं फारिलाइफ्रा रोखा जानानै फैबाय आरो फैगौ 28 नभेम्बर खालारनिफ्राय बैफोर जिल्लानि माइक्र फाइनेन्स लन लागिरि आइजो बिथांमोननो बे रांखौ गाव जिल्ला बायदि होनाय जागोन आरो बेखौ चेकनि गेजेरजों नोंथांमोननो होनाय जागोन होननानै फोरमायदों। बेबायदिनो आसामनि गंफ्रोम जिल्लानि लन लागिरि आइजो बिथांमोना बे रांखौ मोननो हागोन होननानै बुंदों मानोना सरकारा फोरमायनाय बायदिब्ला 11 लाख आइजो बिथांमोननो बे इनसेन्टिभ थामहिनबा रेहायखौ होनाय जागोन आरो जायफ्रानोखि बे खनसेनि लिस्टआव मुं ओंखारा बिदिब्ला बिथांमोननो नैथि फारिनि गेजेरजों बेखौ होनाय जागोन होननानै फोरमायदों। बिदिब्ला आसामनि साफ्रोम माइक्र फाइनेन्स लन लागिरि आइजो बिथांमोननि थाखाय बे जादों जोबोरै मोजां खौरां। खोथा बायदियै सरकारा आइजो बिथांमोननि लन रेहाय एबा इनसेन्टिभखौ होनाय जासिगोन आरो बे खोथाखौ फाइनेलि मैयानि सानाव रायजोनि रांखान्थि मन्थ्रि अजुन्ता नियुग बिथाङा गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों रोखा खालामनानैबो होबाय मानोना बिथाङा दासिमाव 28 नभेम्बराव होनो गोनां गंगु जिल्लानि जिल्ला बेंगिरि बिथांमोनजों सावरायलायनाया जाफुंनानै थांबाय।